गोजोन फुंबिलि लोगोफोर दिनैनि आरज हानजाया जाबाय नोगोर बियाबनि आरज हानजा लोगोफोर लावदलनि कलापानि बामगेरेखि दगेरेखि गामिनि जथाय आरज लोगोफोर आरो मंगलबार आरज लाबाय थानाया जोंनि जिल्ला बाथौ थानसालियावहा दिनै 24 हप्ता जाबाय आरो लोगोफोर दिनै 24 हप्ता जाबाय आरो लोगोफोर नै आरज लागासिनो दङ नोंथांमोनखौ खिसिनांगोन लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय
बिथांमोन साथामा जोंनि बे बिश्वनाथनिफ्राय गौतमनि सायख'जानाय सेन्ट्रेलनि बेनिफ्राय ओरैबायदि बेस्थ' बिथांमोनहा जोङो दा जायगायाव मानसिखौ लाना बुंनाया एसे दिगदार जायो अब्लाबो स्पटआव बुंबाय जोङो खोथाखौ बयबो मिथिनायनि थाखाय सानसे बाद गैया बिथांमोना नाथाय जोंनि थायावनो दिन नोंथांमोननिफ्राय टाइम होदों आं बेखायनो बेखौ मानि थाखाय बुंदों खोथाखौ मिथिबायना थ' अल आसामाव बिथांमोनहा गोबांखौ गोबां बुंबोखायो गतिके जोंनि बे इसेल' समावहाय दिनैनि सानसेयाव फैनानै बिथांमोना मोजां मोनसे बिबुंथि होलांगोन बेखौ गोसो होनानै खोनासंनो थाखायसो आं बुंदों आरोखि जाहाथे बिथांमोननि बिबुंथिया बेसेबां तत्व गोनां आरो माखासे गोनांथि दङ बेखौ एसे मोजाङै खोनासंनो थाखाय आं खावलायनाय जाबाय जबजोबोब्लाबो आरोखि गिबियावनो आफा अनसुला बोराइ बाथौखौ आं हामबाय होननानै खावलायहरबाय आहां ओं क्लिं क्लिं फटसे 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 दहाय आफा बोराइ बाथौ बान्दो बान्दोबा सिजौ सिरि सिरिबा थाइगिर खङा खंबा सिफुं गुदुं गुदुंबा मोनसिंसिं बोराइनि रावा फंबा सुबुंनि आसाराबो आसारबा खोनासं खोनासं आफा लामा दोखोन मुगासं जोंनि बाथ्राखौ खोनासंनो खोनासं नोंनो साननिगिरि सान राजा अख्रांनिगिरि अख्रां राजा बारनिगिरि बार राजा दैनिगिरि दै खुंगिरि हानिगिरि बैसुमुथि हा जों मैथायारि दायनिगिरि आफा नों जाबाय निमाहानिगिरि सोरजिगिरि अनसुला बोराइ बाथौ दाबोलाय जों नोंखौ गाराखै आफा आइ थैदों आइखौ गारबोदों आफा थैदों आफाखौ गारबोदों थेवबो जोंलाय नों आफा बोराइ बाथौखौ सिबिनो दासिमबो बावाखै दैमा दैसा थैदों रेगा थालांदों बाथौ धोरोमनि आसार हारिमुवा मुलुगाव जोंखांदों सोरखौ मालाय होननो आफा खर' गोसोम नुनाय मानि गासिबो जोंनि आंगोजोब दहाय आफा दिनैनि बे गोथार मंगलबार बोराइ बिश्वनाथ जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि गोथार सिबिसालि थावनियाव आंखौ हांख्रायनानै दिनै सफैनो हादों आफा नोंनि सेराव बिश्वनाथ जिल्लानि माइनाव आफादनि नेहाथारि मुस्रि मन्जु दैमारि कबिता बसुमतारी आरो नेहाथारि शैलेन्द्र बसुमतारी बिथांमोननिसिम आंनि हांख्रायनायनि थाखाय गोसो गोरबोजों गोसो गोजोनै बाथौ धोरोमनि गोजोन हामग्लायनायखौ बावहरबाय आरो नों आफानि खाथियाव दिनै आङो दान्दिसे फैनानै एसे समावनो जाखिनि सिबियारिनि सिगाङाव बाथौ धोरोमनि बागै बुंनो ओंखारदों बेहाय अराय सम मदद खालामहर आफा आंनो बोर सारस्रिहर दहाय आफा बोराइ दिनैनि बे गोथार मंगलबार बोराइ मेहेर गोनां बे सिबिसालिखौ बोराइ बाथौनि खाथियाव बोराइ बाथौनि मुङै आलारि फोजोंनानै बावनाय सिबाय सिगाङाव थानानै गिबि फिरियाव बे थानसालिखौ साजायनानै लाखिनाय आंनि गिबियावनो माननिगिरि बियाबनि गामि लेभेलनिफ्राय फैनाय गासै आंनि मान गोनां दौरि दौसि गोथारि गिसि आसारि नोंथांमोनसिम आंनि गिबि दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै खुलुमनाय आरो मोजां मोननाय आरो मानखौ बावहरग्रोनाय थाबाय बिराद गिदिर मोनसे बाथौनि थानसालि जों मागा जेरै बाबरि मस्जिदफोरबायदि जोङो राम मन्दिरफोरबायदि खालामनो हायाबाबो जोङो लासै लासै खालामलांनायनि थांखि लानानै मन्दिर लुनायनि थांखि बेसेबांबा गिदिर मेहेर गोनां गेदेमा थांखि लानानै खामानिखौ दिनै जिल्लानि बिबानगिरि नेहाथारि बिथांमोना मावगासिनो दं बेहाय जोङो एफा एनै मदद खालामलायनाय खामानि दामानि रां रुफा गरसे गरनै खालामनानै बे ओनसोला बेयाव जुदि थानसालिया जुदि गोजों मोनसे जायोबा बे ओनसोलनिसो डेभेलप किन्तु जिल्ला बा अबा बियाबनि नङा दिनै बे बिश्वनाथ सारियालि थागिबिनि सुबुंफोरनिसो जागोन अनुष्ठान प्रतिष्ठाना रायजोनिसो सोरबा बिबानगिरिनि नङा
बिबाना मोनगोन बेहा बिबान थानाय समावल' पावार बाहायगोन बिबान सामलायगोन बे बिबाना जोबगोन थांलायगोन आरो गोदान उन जोलै फैगोन बिथांमोना सालायगोन गतिके बे ओनसोलनि बे सारियालि ओनसोलनि बाथौ सिबियारिफोरनिसो मोनसे बिराद गिदिर सम्पति जानानै थागोन गेजेर गेजेर जों बियाबफोरनिफ्राय फैगोन जिल्लानि होननानै होमब्लाबो बे ओनसोलनिसो गोग्गाथाव बाथ्रा जागोन थानसालिखौ लुफुंनो हायोबा बिनि थाखाय आफा बोराइ बाथौआ बोर सारस्रिथों जाहाथे थानसालिखौ जों मोजाङै लुफुंनो हाथों दिनै आं बेयाव नुनो मोनदों गामि गंब्रैयाव जेनेबा 10 जन 10 जनै फैबाबो 40 जन जायो दा अबा गामियाव 15 जन 12 जन 10 जन फैदों खोमा किन्तु बांसिन फैबावनांगौमोन आरो आंनि नोजोराव माने दिनै गोथार मंगलबार बारायना दिनै जेरावबो खामानि गैया जोंना बाथौआरिफ्रा गामियावबो जोङो गामिनि सिबिसालियाव हाबो माने 1टा 1:30सिम खामानि गैया आरज जाखांबाथाय जों आधा बेलाखौ खामानि मावनो हायो आरो बे हिसाबै जों आधा बेलाखौ बोराइ बाथौनि खाथियाव समखौ सेट खालामनानै जों होनो नाजानांगौ होमबा जोंनिबो गोसोआ मोजां थागोन रायजो राजानि गोसोआबो मोजां थागोन इसोराबो जोंखौ गोजोननाय मोनगोन आरज गाबनाया इसोरा गोजोननाय गोजोनि बे इसोरनि बाथ्रा इसोरा जों जुदि गोसो गोथारै गोसो मोदोम जिउ बाउसोमना आरज गाबोबा निश्चय इसोरा जोंखौ नाहरखागोन किन्तुबा आरज गाबबाय थाग्रा मानसिया सुबुङा सोलायो गावनो आपना आपनि जाय सुबुङा सानफ्रोमबो आरज गाबगोन बेना परिबर्तन फैयो प्रगति जायो गावनि गोसोखौ सोलायलांनो हायो गावनि गाज्रि माखासे आखुफोरखौ गारनो नाजायो गावनि रागा दुगा खैखाखौ गादबनो हायो जानाय लोंनाय फेनाय मुवा बेसादनिफ्राय दबथायनो हायो कारन मास मोनसेयाव मोनब्रै मंगलबार थाङोना मोनब्रै मंगलाव जोङो बे रिपुफोरखौ जुदि जौ ना बेदर थांखु बिरि गय फाथै सिगारेट बेफोरखौ जायालासिनो सानसे थानो हायोबा सानसेयाव जोंहा गोबां रिलिफ 24 दिननि रिलिफ मोनोनो मंगलबार सानसेयाव जोङो निरामिस थायोबा 24 दिनसिम जोंहा देहाया रिलिफ मोनोनो आरो जोंनो रिलिफ होयो बेनिखायनो जोङो मंगलबार दिनाव हानाय मानि जाया लोङा गोथारै सिबिनो हायोबा साबसिन जायो कारन जाया लोङा माने नोंथांमोना बुजिदोंना मानि थाखाय जाया जाब्ला जोंना ओंखामा उदै बुंजासे जानोसै ना बाथोन हे भाजी हे ओंखाम हे गोथाव मोना देहाया उदैया गिदिर जानोसै गिलिर जानोसै ओमफ्राय बिहा देहायाव जेबो अभाब गैला बिनि देहाया रेजें जाला सार्कुलेसन जाला ओमफ्राय इसोरनि खाथियाव थांनो बायो आरो बिनि आरज गाबनायाबो मोजां जाया बिनि खुलुमनायाबो मोजां जाया हान्थु फरायनो हाया फिजिकेलि स्ट्रं जानो हाया आरो फिजिकेलि माइन्ड डिपेन्ड इसोरनो होनो हाया आरो गावखौ बाउसोमनो हाया बिनि थाखायसो जोङो आधा बेलाखौ निरामिस जाब्लाबो खायसे खायसेनि देहाया जाया लोङा थानो हाया निरामिसखौनो जानानै मोदोमखौ रेजें खालामनानै बे सानसे जुदि प्रेयार खालामोबा जोङो गावनि देहाखौ गोबां बेमारनिफ्राय एसे रैखा खालामनो हायो आरो गावखौ एसे थिग खालामनो हायो धोरोमा मा सिगां गाव थिग जाग्रोनाय बिनि उनाव न'खरखौ थिग खालामनाय बिनि उनाव गथ' गथायखौ थिग खालामनाय बिनि उनाव समाज बिनि उनाव हादोर होमबा न'खरफ्रोमबो न'खरनि सुबुंफ्रा जुदि गियानि जाजोबबा मावथि जायोबा कर्मि जायोबा बिसोरनि सान्थौफ्रा जोबोद गोथौ गुवार गोजों जायोब्ला जोंना समाजानो गामियानो मोजां जाजोबगोन आरो बेनिखायनो जोङो दा नैबे दिनै भारत बर्षआवनो गोबां जाथि माहारि दं जोंनि बायदि बर' हारि बायदि गोबाङानो बयहाबो जाथिखौ लानानै गावबा गाव धोरोम जोंहाबो बे भारत बर्ष आसाम हादोराव जों आसामनि थागिबि आसामाव जोंनो बर' हारियानो रायजो जाजेनदोंमोन रायजो खुंजेनदोंमोन गुवाहाटी दिसपुर दाबो दं बेयाव बै समाव राजा महाराजानि दिनाव फोरगाजुथिफुर होननानै मुंदांखामोन बे फोरगाजुथियाव रायजो जाजेननाय जोंनि बर' हारिया गावहा आंगो एसे गुबै आरो गुदि धोरोम दंखायोमोन बेनो जाबाय बाथौ धोरोम बे जोंनि दानि ससेयाव जों बाथौ धोरोमखौ नागिर नागिर बहाबा जायगानिफ्राय बहाबा लैथोनिफ्राय बहाबा सोरबा धोरोम गुरु पण्डित फुलक व्यक्तिफोरनिफ्राय जों बे धोरोमखौ लाबोआखै बे धोरोमा जोंनि गुबै सम्पति बर'आ जेलासिम थागोन बे बाथौ धोरोमा थाबाय थागोन आरो बाथौ धोरोमा थाबाय थाबानो जों बर'आ मोजाङै थांनानै थानो हागोन आइ आफा आबै आबौआ बेखौ सोरजिनानै गालांखानाय बे जों बिमा बिफानि धोरोम जों बेखौ नेवसिबा जोगारबा जोंहा पाप नांगोन अलखदाव जागोन बेनिखायनो मोनसे समाव जों गावनि आंगो बाथौ धोरोमखौ संनो रोङैयावनो गोदाव सोराव जानानै
जोबथा बर'नि राजा इरागदाव बियो बर' रायजोखौ फोजोबनानै लानो गोनां जादों उनाव गावनि जिउआव जोबलांदों बेबायदि जानानै जोंनि बाथौ धोरोमा गोदाव सोराव जानानै हारसा संकरि ख्रिस्टान ब्रह्म बेबायदि बायदि जय गुरु धोरोम लानानै लेथेर फेथेर जानानै दंमोन नै दासो बाथौ धोरोमा खना खसा संकष्ट सदिया गिदिंनानै जोङो बर'फोरखौ बाथौ धोरोमाव खौसे खालामनो हादों 2006आव 2006 मायथाइयाव जोङो मोनसे टिम थांदोंमोन डिब्रुगड़ नामरुप समस्तिनि कसारी फोथार नगा फोथार बेयाव बर' गोजा गासिबो खिन्थु बिसोर संकरि धर्म लाजोबनायमोन बिदिनो नामगरफ्रा नगर बायदि खुन्था गिदिर गिदिर ओमफ्राय कुल नेगेरा दामनानै बिसोरो माबासो नामसो गायोमोन आरो संकरि ओमफ्राय थेवब्लाबो संकरि धर्मखौ लादोंबाबो बैष्णव धर्म लादोंबाबो गुबै हारसाफ्रा मालाय बे संकर धर्मनि मानसिफ्रा गुरुफ्रा सिबियारिफ्रा बर'फोरखौ हरनिया होनानैसो दिनै दा जोंनि गेजेराव बाथौ सिबियारियाबो सिगांनिफ्रायनो बै दरखंसिम समानै जिरायदोंना दा सिगाङाव फै बे सिगाङाव जिरायबाय गेजेराव फैनाय गेजेराव उनाव फैनाय उनाव आखायाव थानाय आखायाव जिरायनो मोनबाय होमबाबो समान मोनथाय समान अधिकार समान सिबिनो मोनदों समान जानो लोंनो मोनदों समान मान मोनदों बर' हारि होननानै मान गोनां बे हारिया संकरि धोरोमखौ लानाय लोगो लोगो हरनिया माने दासि मालायनि धोरोम लानाय होननानै आफाङाव दोनजादों आरो बेखौ संकरनि गावसिनि गुबै बाथौ धोरोमनि मान बिदि प्रसाद माबा खालामनायखौ खामानिखौ होआमोन आरो गावसिनि आखाइजोंनो जोंनो प्रसादखौ राननानै होयोमोन आरो बिसोरनो संकरिफोरनो होमबा नायदो जाय हारिया गावनि आंगो असे धोरोम थाबाय राव थाबाय गाननाय जोमनाय दङ जाहा थुनलाइ दङ जाहा आसार खान्थि हारिमु मोसानाय मुसुरनाय गाननाय जोमनाय दामनाय देनाय थानाय आसार खान्थि दोरोङारि खान्थि थानाय मोनसे आबुं हारिया मालायनि धोरोमखौ लानानै आफाङाव थानानै सरनिया होननानैसो परिचय होजानायमोन जेला जों थाङो गारि गंथाम थांदों खाम सिफुङानो माने गारि गंनैखा आरो गारि गंनैया माने दखना आरनाय बर' गामसा लाना थांखादों ओमफ्राय गारि गंसेयाव जोङो माने सारनि गारियाव थांदों आरो 8 जन बोलेर' गारियाव ओमफ्राय जों हाबहैनाय लोगो लोगो जोङो फार्स्टनो माबायाव कारेंघराव हाबलांग्रोबाय शिबसागर मोननाय लोगो लोगो बेयाव एसे दर्शन खालामलांसै बेयावबो गोदो बर'फोर दंमोन आरोना ओमफ्राय जों खाम सिफुं बे गारिखौ कारेंघरनि लांगोनायाव गंबा गारिखौ खारा खालामनानै जों सिदा हाबहैयो होमबाना जोम धुति गुफुर गाननाय बिहु फालि लानाय ओमफ्राय पान्जाब गुफुर गाननाय हारसाफ्रा बैष्णव धर्म ग्रहण खालामनाय जोंनि बर' मानसिफ्रा खारबोना होनबाय আপোনালোকে কোন পৰা আহিছে ইমান এইবিলাক ঢোল তাল লৈ পেলাই ক'ত যাব होननानै बुंबाय আমি ইয়াৰে মানুহ আমি অসমৰে মানুহ অসমতে ঘূৰিছো আপোনালোকে অসমৰে মানুহ আমি বড়ো মানুহ আমিও বড়ো মানুহ ছাৰ বাইদেউ আমিও বড়ো মানুহ আমি একালৰ বড়ো মানুহ আছিলে আমি এই আহোমৰ জয়মতী এই আহোম বংশ পতনৰ পিছতে আমাক বড়ো ভাষা ক'বলৈ নিদিলে বড়ো কাপোৰ পিন্ধিবলৈ নিদিলে বড়ো ধৰ্ম গ্ৰহণ কৰিবলৈ নিদিলে আমি এতিয়া সংকৰী বৈষ্ণৱ ধৰ্ম গ্ৰহণ কৰি সংকৰী হিচাপে আমি অসমীয়া চাদৰ মেখেলা পিন্ধি অসমীয়া ভাষা কৈ অসমীয়া ৰীতি নিয়মৰ মাজেদি নামঘৰত আমি সেইবোৰ কথা চলি আমি ধৰ্ম গ্ৰহণ কৰি আছো होननानै जोंखौ गोलाव सारमोनखौ खुलुमनानै जि गाबबाय जोंबो गाबबाय आरो बेबायदि आरो हारिनि थै गोनां जोंखौ फोजाना गालांदो जोंखौ सिरि मोनहोदो जों दाबो बर' जानो गोसो दं जों दुमुजा जाबाय ओरैबो थाङा हारसाबो जाजोबला बर'बो जाजोबला ओंखायनो सिन्ता नकरिब सिन्ता खालामनाङा नोंसोरो जोङो खम बोसोरावनो नोंसोरखौ बर' खालामजोबगोन जों बेयाव बाथौ सिबियारि खालामजोबगोन होननानै बिसोरखौ लांफाबाय थांनानै डिब्रुगड़आव जों नामरुपआव नन्द बर' होननाय दं हाइस्कुलनि हेडमास्टार मावोमोन बियो दाना बियो बिराद लिड लाबाय बिसोरजों 10 जनजो फरायसा आफाद एबसुआ लिड लाबाय ओमफ्राय हिनजावफ्राबो ओंखारबाय दाना जोङो बेयाव मिटिं खेबबासो मिटिं खालामनानै साहित्य सभाखौबो गिबि डिब्रुगड़ टाउनावनो खुंहैदों जों 16 ओमफ्राय खुंनानै दाना दा बेयाव साहित्य सभा जाबाय एबसुआ दंमोन बारु सिगां डिएलटि एबसुआ होनबाबो बिसोरो इसेबां प्रभाब खोलैनो हायाखैमोन आरो ओमफ्राय जेथिया बाथौ आफादखौ दाना हैबाय दाना हैखांनायनि उनाव जोङो बे नामघर रौ नोगोरखौ सिगांथिं देख्लंनानै वालाव सिजौ गायनानै बाथौ थानसालि होनानै साइनबर्ड लिरना होनानै दाबो फैयो शिबसागरनि
आरो डिब्रुगड़नि नोंथांमोना बयबो मिथिगौ जोंनि गौथुमनि मिथिङाव फैयो बेबायदियै जोङो नारानाथार बर'फोरखौ बाथौ धोरोमाव जोङो फिन लाबोनो हादों दा नंखायनो जों बाथौ सिबियारि जाखानाया जोबोद सांग्रां जानांसिगौ आरो दानि थारिखआव दिनैनि थारिखआव आरो जों मेसेज होनोसो हानांसिगौ दिनै दा जेरैबायदि गोबां खैफोद आफोदावबो सहायनो हायो आरो धैर्य फैयो आरो रागेल रागा खना मानसिया धैर्यआ लास्टआव घटना जाखांनायनि उनाव जाथाय जाखांनायनि उनावसो फैयो किन्तु नर्मेल मानसिनाव इसोर सिबिग्रा इसोरनि मुं लाबाय थाग्रा इसोरनि दहाय लाबाय थाग्राया थाब रागा जोङा आं दिनै मंगलबार दहाय फुङावसो आर'ज गाबना फैबाय जिल्लानि सिबिसालियाव दा रागा जोंबा बोरै जागोन होननानै गोसोखांनो रोंनांगौ आरो उन्दाहा बेखौ सेतन दा खायसेया नै आर'ज गाबबाय मोजां खोथा बिजाब फरायबाय दौरिफोरनि खोथा खोनासंबाय सोरबा आलासिनि बिबुंथि खोनाबाय थांनानै लामायावनो गेंग्रें गुंग्रुं नांलायलांसै गारि मटर सायावनो न' मोनहैनाय लोगो लोगो न'आव दाउ अमा गना थादों माना थादों जि रायथुलाबाय जोङो हौवाखौ मा मावनानै थाखो नोंलाय आं बिथिं थांदों जानानै फिसाखौ मा मावखो नोंलाय बेरायबाय थाबाय नोङो नानानथा बायदिसिना रावजों गालि गालास जों हिनजावफोरखौ गाज्रि दामोन हिनजावफ्रा बहुद हौवाफोरखौ रायो गथ'फोरखौबो बिराद रायो गथ'खौ खांनाय समाव इमान आदर खालामबाय गोरबोआव लानानै इमान खस्थ' गथ'खौ जोनोम होबाय गथ'आ दाय मावबा गथ'खौ नर्मेल रावै बिराद मोजां बुजायनांगौ ओमफ्राय सानफ्रोमबो बेनि गथ'आ जुदि बिमानि रागा बिफानि रागा बिमा बिफानि बुलायनाय नांलायनायखौ नुबाय थायोबा सोरखौबा सैमा मोसौ बायदिसिना होनबाय थानाय खोनायोबा बेबो बिदिनो मोसौ सिरथा जेबो गथ'आ बिदि सोलोंनांगोन बे बिमानि बिफानिफ्रायनो सोलोंलांजोबो आरो गासिबो बेनिखायनो मेन पेरेन्ट बुद्धि दिथागिरि होनो बर' रावाव माने जोङो पेरेन्टफ्रा बिराद हुसियार आरो दानि संसाराव दा सोलिबाय थानाय कलि जुगाव माने दानि गथ'फोरखौ जों माने मा मोनसे खोथाखौ आं होनै लाजिनाङा धोरोमावथ' होनो हाया जों गोरबोआव थानायाव माखासे खाद्यखौ बासिनानै जानो रोंनांगौ जोंनि बर' आइजोफ्राथ' बासिया अमा जागोन दाउ जागोन गांजेमा जागोन गुसेंग्रा जागोन सिंखावरि थिंखावरि मा दं माने अमा खोमा अमानि सालाय हौवाया बेखौ लानजाय सावदोंबा बेखौबो जाफागोन दाउजेमा स्पिसियाव दं बेखौ गैया बेनिखायनो जोंनि गथ'फ्रा रागा बारा जासुला बारा बिमा बिफानि खोथा लानो हाया माने कन्ट्रलाव थानो हाया खारन बिमाफ्रा बै समावनो जौ लोंबाय मा लोंबाय माइब्रा बिदै जेखौ लुगैदों साम' खांख्राइ बेबायदि जाबोनाय ना जोङो माने गोरबोआव थाबा दा बिथांमोना जाखिनि फैदों गामियाव थांना बुजाहैयो आरो गोरबोआव थानाय गथ'खौ बिमाखौ जोबोर आबदाल लानांगौ जोबोर आदराव माने आदरमालि खालामनांगौ मानो होनबा बेबायदि थानाय समनिफ्राय खायद'खौ बासि बासि जाहोनांगौ फिथाइ सामथाइ गिउ माखन पन्चमृत बे पन्चभुतखौ जाहोनांगौ आरो फिथाइ सामथाइ जाहोयोबा नर्मेल जायो आरो दा जोंनियाथ' बहा सोरनिबा हाबा खुंबाय देहा गाज्रिबाव थांबा अमाबो जाबोबाय बयलारबो जाबोबाय नाबो जाबोबाय बे बिमा जानायानो गासिबो सोलेराव थांजोबो जुगान होजोबो आरो बेनिखायनो बिमाफ्रा सब समाय जानायाव मोजाङै जा आरो गाननाय जोमनायाव फ्राय नर्मेल ड्रेस गाननांगौ आरो जों मा Bye.